खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों जिबौ मोनबोनायखौ आङो दानस'ना जादों लागाव जाबाय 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 सना ओइ सना हाब न'आवलाय दंना गैया जाखोब्रा सना ओइ सना सना ओइ सना ओइ मोसौनि फिसाला गाद' मेगना गाना जाबाय नामा नोंना हो हाब नोंसोर बेथिंसो दं हौ आलासिबो फैदों माथो मा नोम्फा खर'खौ होख्रावसोनो ओंखारदों हा नुवाखै नामा जोंखौ मेगना नुला नामा नोंहा हा नङा सना नुयो हाब आलासियालाय मालाथो फैनाय दानिसो फैदों आं बारा बावाखै अ दे हामबाय दे बाजै नों फैदों गाहामानो जादों औ गाहामसो बुंदों नों साला आंहा साहा फुदुं खिबु गावलांदों नोंलाय मा मिथिनो बाल मोख्रा हुआ उफ गाहामनो खोब मुवानिबा जाहोहरनो हागोन बायदि मोनाखै बे हाब बाजैनोलाय साहा फुदुंना होदोंना होआखै एफा गोजाननिफ्राय फैनाय मेंना फैबाय बे उफ बिबाजैजोंबा गुलु गुलु आंखौबा हले गुलि मारु औ होदों दे नै लोंखांबायानो अ सरि आं नुवाखैमोननो दे बाजै हामबाय दे नोंलाय बहा नुलाबायनो समेन मेन साला मानसिया हले बारासो देखायदों नामालै दानो सोबबाना कर'ना भाइरासनि सिमां नुहोगोनलै आं हाब बाजै नोंहालाय जा साफा जाथारबाय माथो नङा दे आगै जायाखै आरोबाव साफासो बुंबावदोंना नों आयालै माथि माथि होखो आइदै हाथायासो साजुलायबाय बिगुरासो जेबो नङाब्रा दाबुं साफा नुदों होनना आं सिगाङाव गुबुन हिनजावखौ एदावनो फैदों लाजि रोङि साला हिनजावनि सिगाङाव एदावनो आइदै आयालै साला सैमानि फिसा मोसौनि फिसा गाद'नि फिसा दा बुं सना नुदों होनना आइदै बुंलायलै बुंला सना बुंला आइदै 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 नुवाखैहाय मा बेट्ट' सयथि जायाखै उफ बा गावखौनो दीपिका पादुकन बायदि जानाय मोनमाराखै बे ओजाबार' मोसौ खि बायदिसो नुदों औ हाय आब' बेट्ट' 6.8 बाथिनिबो आंबो जोबोद समायना जाथारनाय बायदि मोनदों ए जामारदोंना आगै आयै लाजि रोङिया लाजिनोबो रोङा जों जा असाइस लाजिखादों सयथिनिबो औ नंमारगौथ' आं आरो ओरैनो बुंनालै बाजै हे इसोर दानो सोरबा जुदि आंनि आखायाव थखन गंसे लाबोना होफैनायमोनब्ला बिनि खुगाखौनो बुख्लाबजोबना दोनगौमोन आं ए नोंसोर एम्मान बुंदोंबालाय जादोआनो र'
आयै इसोर साफा नुदों होननायखाय फुरथि सायाव गाखोखाबाय ब्लेक बिउटि इखो माबाहाय आं पतंजलिनि मोखां महर साफा खालामग्रा कटन क्रिम लादोंमोन बेनिखायनो खोमा ए पतंजलिनो माबा अ आब' बिब्दिसो नामा औ आगै मोजां हा दिनैलाय आलासिखौलाय माथो जाहोनो नागिरदों दिनै अमा बेदरखौनो जानोसै माथो खालामबावनो बर'नि फिसा नालाय अ दिनै जायलि बायनाय अमा बेदरखौ मोनजासिगोन र' साला गोथावनो अ नंगौथ' आरो बाजैयाथ' अमा जाखायो दा ने औ जायोथ' आरो बर' फिसा नालाय सब हजम हे होमबाथ' 201% जायलि बायनाय अमा बेदरखौ मोनजाखासिगोन बेबो अमा मेजेम माखौथो नेबाय थाखो आगै थां अमा बेदर बायना लाना फैदो औ सना एसे रां हरलाय आंनो आं बेदरखौ लाना फैनि हा अ आंनाव फैसानि बिफां थानायखाय ए र' आं लायनि औ दे आगै थां फैसा लाना फै थां दिनैसो गोथाव मोनजासिगोन आं सयथिनिबो फै लांफै हाब साइकेलखौलाय मानो ताला मारिलायखो फै आब' न' सिङाव दसे रेस्ट लादो थौ जोंहा दा गामिजाय बेरायनो थांगोन दै अ जागोन दे आगै ओंखाम ओंख्रि मोनगोमानि सोर नों पाखरा बेदरनि बाथ्रा रायज्लायनो होनाय नोंखौलाय हा छि नोंखौ दिनै आलासिखौ माथो जाहोनो नागिरदोंनो जाहोनो नोंनि बे गस्ला बाराखौनो फानना माथो जाखोलै सना आलासिसो दा आलासिखौ जाहोआबालाय सोरखौथो जाहोनो अहो आलासिनो जाहोदो नों मालाबा जोंहानि आइ आफा आदा बाजै आगैमोन फैब्ला औ जाहोदोंथ' आं गोसोआव दंना सना ओइ सना सना मा जालायखो नै माबेलाय एफा गेसाव गेसाव मोनामदों नालै सना नोंनि बै ना गेसाव आदा पुवा लाबोना जाहोनायखौनो जाहोनाय बुंबाय नोंहा नोंखौनो ना आइदि आलि सना सादों आइदि सादोंसो होनदों नों हा लाजि रोङि साला छि नोंखौ सयथिनिबो आइदि आइदि आच्छा बुंलाय नों मा मोखांखौ नायना आंनाव फैसा बिनाय नैबे समायना समायना दुलुर दुलुर मोखांखौ नायना सना थोद फाग्ला बिब्दिजों जायो हा आंसो आं बहा दं दा हा बेलाय मा जायगा जाखो मा नों आंखौ गथ' गोरलै मोनदों गोदै गोदै बुंना बुरखायनो हा सोरगोआवसो मोनफैबाय नामा आङो आइदि मा थाम्फै सरखो सोरगोआवलाय थां दानो ओंखारलां मोना नों आंनिफ्राय फैसा औ माथो बुहुमावनो दं नों नोंनि गस्ला फानना ना गिन्जि फानना बेदर लाबोयो लाबो आं हले फैसा हरा हाबाब दालाय मादों लाबोनांगौ जाखो सेस दिनै स्पटिंखौ फानमारनांसिगोन साइकेलनि साबिया थाबायना थां
जायलियालाय न'आव दंना गैयालै गोसो सिखांसोदो माबा बिनि थाखायनो खानाय स्ट्रेट बोना फैबाय आङो गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं ओइ गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं आं खिफि गुबुलायनाय बुजाब्लाबो आं खिबुलायनाय रायजाब्लाबो नों जायलिखौ मोजां मोनखायो गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं गोरबो खनायाव मा दं नों नेवलि सरि नों जायलिया दं आहै आहै आहै